प्रमोद बर'आ बीटीसी ओनसोलनि भटखौ बीजेपीनो फाननो साखाफारा। प्रमोद बर'आ इलेक्शन गेलेनो साहस गैला, UPPL नि बिजाथि होनो हाला। बीटीसी एलेकानि भटखौ बीजेपीनो फाननोसो बिथाङा दिनै साखाफारा। इलेक्शनबो गेलेनो बिथाङा साहस गैला, बिथाङा UPPL निफ्राय केन्डिडेट होनो हाला। जोंनि बीटीसीनि गोहोखौ प्रमोद बर'आ बेफार खालामबाय। बीटीसीनि रायजोफोरा रागा जोंबाय, ओंखायनो BPF आव हाबनो गोनां जाबाय। जोंनि बीटीसीनि खेमथाखौबो बिथाङा बेफार खालामबाय। बीटीसी रायजोनि भटखौबो बिथाङा रायजोनि भटफोरखौबो बिथाङा बेफारसो खालामनो नाजागासिनो दंसै। दिनैनि दिनाव बीटीसी एलेकानि रायजोफ्रा बिथांनि सायाव रागा जोंबाय, जायनि थाखाय बिथांमोना BPF दोलोआव हाबनो बाध्य जाबाय आरो परिस्थितिया दिनै बेखौनो खावलायबाय। प्रमोद बर'नि दैदेननायाव थाबाय थायोब्ला बीटीसीआ जोबस्रांगोन। रबिनसन दैमारि। प्रमोद बर'नि अधीनाव थाबाय थायोब्ला बीटीसीआ जोबस्रांसिगोन। सा 100निबो बारा BPF आव जयनिं। सा उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय बनगुरुम अरगें फोथाराव थांनाय सानखालि BPF दोलोनि जयनिं हाबाफारि जालाङो। बे जयनिं हाबाफारियाव UPPL आरो BJPनि हेफाजाबगिरिफोरा गासै सा 100निबो बांसिन BPF आव जयनिं जाफैयो। BPF आव हाबफैनायखौ लानानै रबिनसन दैमारिया आथिखाल प्रमोद बर' खुंनाय सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिना ओरैबायदि बुङो। जोंनि बे बर'ला आरो सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव 100नि खाथियाव जोंनि BPF दोलोआव जयेन जाबाय। UPPL आरो BJPनि मावथिमोन बिथांमोना थांनाय इलेक्शननिफ्राय बिथांमोना दिनैसिम UPPL नि खामानि मावगासिनो दंमोन, नाथाय दिनै UPPL नि सायाव रागा जोंनानै बिथांमोना जोंनि BPF दोलोआव जयेन जाबाय आरो रागा जोंनाया स्वाभाबिक UPPL दोलोखौ, मानोना बिथांमोना रायजोनि थाखाय जेबो खामानि मोजां मावनो हायाखै। प्रमोद बर' बिथाङा मोनसे समनि आबसुनि लिडार मोनब्लाबो दिनै राजनितिक दोलोआव हाबनानै बिथाङा आबसुआव जेरैहाय केरेक्टार लानानै मावदोंमोन, नाथाय दिनै राजनितिआव थांनाय लोगो लोगो थारलायैनो माने उल्था केरेक्टार बिथाङा दिन्थिनानै खामानि मावबाय। बिथाङा रायजोफोरनि गेजेराव हारि राननाय, सुबुं राननाय, मानसि राननाय बिदि स्वभाबजोंसो बिथाङा खामानि मावगासिनो दं, जायनि थाखाय रायजोफोरा बिथांखौ दिनै गाज्रि मोनबाय। आरो बेनिख्रुइ बयनिख्रुइबो गाज्रिसिन खामानिया जाहैबाय संबिधाना होनाय जोंनो सक्रियताखौ बिथाङा फोजोबबाय। बीटीसी सुक्तिनि गेजेरजों सांबिधानिक भाबै जोंनो बीटीसीखौ सामलायनो थाखाय, ओनसोलखौ सामलायनो थाखाय जे खेमथा होदोंमोन, जोंनो गावनो खुंनानै खेमथा होदोंमोन, बेखौ उलट पालट बिथाङा खालामबाय। बिथाङा बहानिफ्राय अधिकार मोनखो जे संबिधानिक सक्रियता जिथु जोंनो होदों बेखौ उलट पालट खालामनो थाखाय बिथांनो सोर अधिकार होखो? दिनै बिथाङा बेखौ रायजोफोरनो बुंनांगौ आरो बिथाङा निमाहा बिनांगौ जे बिथाङा इलेक्शननि सिगाङाव न'खर न'खर साख्रि होगोन होनना रायजोफोरखौ फुस्लायदोंमोन, दिनै बिथाङा होनो हायाखै। बिनि थाखाय सारा बर' लाइमोनफोरनियाव बिथाङा निमाहा बिनांगौ। बेजों लोगोसे बिथाङा बीटीसीखौ सुइजारलेण्ड खालामगोन होनना बुंदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिथाङा मा खालामदों? बेपारि लेन्डसो खालामबाय, बेपारसो सालायबाय। दिनै बेयाव जोंनि बीटीसीनि खेमथाखौबो बिथाङा बेपार खालामबाय। दिनै बिथाङा बीटीसी रायजोनि भटखौबो बिथाङा रायजोनि भटफोरखौबो बिथाङा बेपारसो खालामनो नाजागासिनो दंसै। मानो होनब्ला दिनै बिथांमोना उदालगुरि दरं समस्ति जिथु जों मोननांगौमोन, बेखौबो बिथांनि दुरबलतानि थाखाय जों दिनै मोननो हायाखिसै। गोबां रायजोफोरा आन्दलन खालामदोंमोन उदालगुरि समस्ति जानांगौ बीटीसी एरियाखौ लानानै होननानै, नाथाय बिथाङा गुरुत्व होआखिसै। बिथांनि दुरबलतानि थाखायनो
जों उदालगुरि MP सिट जों मोननो हायाखिसै आरो बेखौथ' मोननो हायाखिसै दिनै बिथाङा इलेक्सनबो खेलेनो बिथाङा साहस गैला बिथाङा UPPL निफ्राय केन्डिडेट होनो हाला बरन्स बिथाङा जोंनि BTC एलेकानि भटखौ BJP नो फाननोसै बिथाङा दिनै साखाफारा बिनि थाखाय जोंनि दिनैनि दिनाव BTC एलेकानि रायजोफ्रा बिथांनि सायाव रागा जोंबाय जायनि थाखाय बिथांमोना BPF दोलोआव हाबनो बाध्य जाबाय आरो परिस्थितिया दिनै बेखौनो खावलायबाय प्रमद बर'नि अधीनाव थाबाय थायोब्ला BTCआ जोबस्रांसिगोन खेमथायाथ' जोबखाबाय आरो बेयाव जिखिनि दंबोयो दायो एसे दं बेबो जोबनाय लामायाव थांगासिनो दं बेखौनो जों नुनो मोनदों आरो रायजोफ्रा बेखौ नुनानै दिनै BPFआव दोलो दोलो हाबनो गोनां जादों आरो परिस्थितिया बेखौनो थिनदों जे UPPL नागारनांसिगौ BTCखौ बासायनांसिगौ BTCआव जे खेमथा जोंनो होदों गावखौ खुंनो थाखाय जे सक्रियता होदों बे सक्रियताखौ दिनै UPPL दोलोआ प्रमद बर'आ फोजोबबाय बिनिफ्राय उद्धार मोननांगौ दिनै बिथाङा BPFनि समाव जिखिनि आसनि मावनानै टिकेटारफोरा बिल मोननांगौमोन बेखौ सासेनोबो होआखै बबे जारिमिनाव नुखो जे सिगांनि सरकारनि बिलफोरखौ होआ बबे सरकाराव बिथाङा बिदिन्थि होनो हाखो जे सिगांनि बिलखौ होनो मोना बा होआ नाथाय दिनै प्रमद बर'आ बेखौ खालामदों अथच प्रमद बर'आ बैफोर आसनिनिफ्रायनो गोबां आसनिनिफ्राय पारसेन्ट लानानै 11 बोसोर आबसुनि आन्दलन सलायबाय बिथाङा जाना लाबाय नाथाय बिथाङा मा दिनै जायफोरा टिकेटार बिल मोननो गोनां दङ बै बिलखौ बिथाङा दिनै होआखै बेथ' बिराद अयनाय जादों मानबता गैया बिथांनो मानबता जेबो गैया बिनो अनुहाहनबो गैया बे अनुहाहन थानायब्ला दिनै बिथांनि सिङाव थानाय जायफोर जाहा ताहा बखिनाय नङामोन बे बुंस'नो हाया सोर मा बुङो दिनै मा बुंगोन गाबोन मा बुंगोन बिथांनि सिङाव थानाय फोरा नै जेबो लागाम गैया मानोना बिथांनि सायाव अनुहाहन गैया अनुहाहन बेबस्था गैया निति बेबस्था गैया बेनि थाखाय बिथाङा गावनि MCLAफोरखौबो गावनि फोरखौबो बिथाङा कन्ट्रल खालामनो हाया आरो दिनै बिथाङा दिनै गावनि गोहोजों गावनि अधिकारजों बिथाङा खामानि मावनो हायाखै मानो होनब्ला जों बयबो मिथिगौ दिसपुरनिफ्रायसो बिथांनि अर्डार फैयो बिथांमोना येस होनब्लासो बिथाङा मावनो हायो बे रोखोमनि बिथाङा रायजो सलायगासिनो दङ बे रोखोमनि काउन्सिलखौ बिथाङा सलायगासिनो दङ आरो बिनि उनाव जुदि नेक्स्ट रायजोफ्रा भुल खालामबावोब्ला BTCनि अबस्थाथ' होन बिटिआरआ दिनै बिथाङा बिटिआर होनदों बिटिआरआथ' जों बयबो मिथिगौ बेयाव संविधान रक्षा कवच गैया BTCआ जेरैहाय संविधान रक्षा कवच दंमोन दिनै बिटिआरआव गैया मानो होनबा बेयाव नामल'सो सोलायदों नालाय बेयाव खुनु खेमथा डिपार्टमेन्ट बारायना हराखै खेमथा बारायना हराखै आगोलाव BTCआव जे खेमथाफोर दं डिपार्टमेन्टखौ जोंनो खेमथा होदों बेल' दङ बरन्स दिनै जों नुनो मोनबाय 16टा डिपार्टमेन्टखौ बिथाङा आसाम सरकारनो अलरेडि हरखाबाय